थांबाय आरो ना लोगोफोरनि बोथोरा बिराद मोजां आरो ना गोसोफोरखौ जों फैनानै मोजां मोनदों जों फैफानासो मोजां मोनदों आरो ना नाथाय गोसो नङाथाय बिसोरो बिनानाव गोजासो आरो ना गोसोनाया दा साना आरो ना लोगोफोर सोरबा सोरबा सानगोन आरो ना गोसोनाया सानगोन खिन्थु बिनानाव गोजासो आरो ना बिसोरो ओरैनालाय बिनानावमोन खनसेसो जानानै बोरै मोनखो गोसोफोरखौ बेदर फिसा जानानै नै बिदिखौ मानालाम थांबा जाबाय आरो ना देखायलाम थागोन आं दा जों थांलायबाय आरो ना रायलायखौ जेरायलाय फैनानै बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा मोजां मोनो ना ओमफ्राय दिनैनि बोथोरा माबायदि मोजां ना जों थाबै सुबिदा खोन्था नालाय रिजार्भ दङ आरो ओमफ्राय बै माखासे थांग्राबाय आरो ना दोआव आरो ना बान्दो खर' आरो ना लोगोफ्रा नायदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होखादो बेनि उनाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना ओइ आरो आगर दङ आरो ना बै आगर थांग्राबाय आरो ना ओमफ्राय बिसोरो मा बुंनो आरो ना आंनि vlog100k ट्रेसलाव सबखौ बर' थाबाय आरो ना गोथार गोसोजों जै बर' हारिनि जै नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना भिडिअखौ लोगोफोर देखायलांबाय थागोन आरो आं मा लाबोदों बोरमा लाबोदों 1 केजि आरो नै जाब लाबोदों आरो ना ओइ गोजौआव थांबाय गोजौआव थांसै आरो ना गोजौआव ओरैनोलायखौ जेरायलाय फैनानै बोरै मोनदों गोसोखौ जेनेबा मोजां मोनो ना ओमफ्राय दिनैनि बोथोरा माबायदि मोजां ना लोगोफोर थारमाने जोङो फैखांबाय ओमफ्राय जों जाखांबाय लोंखांबाय आरो ना जों लोंनाय जानायखौ देखायनो हायाखिसै लोगोफोर थारमाने लोंनाय जानायखौ जों देखायनो हायाखिसै आरो ना लोगोफोरा दा गाज्रि मोना आरो ना थारमाने जों एसे जाबाय लोंखांबायबो एसे इन्जय खालामबायबो आरो ना जोङो फैखांबाय आरो ना लोगोफोर गासिबो लोगोफोर गोसोखौ नावलाय बोरै मोनदों नावलाय साफ्रि नै बोरै मोनदों मोजां मोनदों आरो ना बे आदानि लोगो ना बिनि बगलखौ माने एसे माबा खालामनानै लाइभ कमेन्ट खालामनानो आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामना लोगोफोर थारमाने जोङो फैखांबाय ओमफ्राय जों जाखांबाय लोंखांबाय आरो ना जों लोंनाय जानायखौ देखायनो हायाखिसै लोगोफोर थारमाने लोंनाय जानायखौ जों देखायनो हायाखिसै आरो ना लोगोफोरा दा गाज्रि मोना आरो ना थारमाने जों एसे जाबाय लोंखांबायबो एसे इन्जय खालामबायबो आरो ओइ सासेया मा जागासिनो दं आगर थांगासिनो दं आरो ना ओरै खनसे नावलाय जेब्ला नों खाथियाव थायो अब्ला मोजां मोनो गोसोखौ गोजानाव थायोब्ला डिसकानेक्ट खाथियाव थायोबा कानेक्टेड जायो आरो ना लोगोफोर गोजानाव थायोब्ला डिसकानेक्ट खाथियाव थायोब्ला कानेक्ट जायो आरो ना लोगोफोर गोसोफोरखौ जोंहाबो एसे मोजां मोनो आरो ना मा बुंनो आरो ना लोगोफोर फैनानै गोसोफोरखौ एसे मोजां मोनदों आरो ना थारमाने नोंसोर सानगोन आरो ना बिसोर गोसो सानगोन दा सान बुजिबाय ना बिसोरो बिनानै मोजांसो आरो लोगोफोर बिसोर थारमाने आरो एसे खालामफिनाबाबो आं खालामखागोन आरो ना थारमाने एसे खालामफिनाबाबो आं खालामखायो आरो ना लोगोफोर थारमाने बर'नि फिसाफ्रालाय मा खालामना जानांगौ होननाय बायदिसो आरो ना लोगोफोर एसे बरिया मोनदों आरो ना इन्ट्रेस्ट फैनानै आरो ना मानसिया नायलांबाय थाबा जाबाय ना गरम जाबाय आरो ना नै मा मा मोनलोंफेरि बायदिसो जुमायखौ सोलादो होनदों नोंनि जुमायखौ ओमफ्राय आरो बै लादों होनदों मा लोंनो फैदों बान्दोआव लोगोफोर फकेरसो लाजोब्बाय मा जाबावनांगौ बिलाय बोथोरालाय आसोलफोर थांबाय थादो बोरै खबरा मा लाबोदों मा लाबोदों बेदर लाबोखै लादों होनदों नोंनि जुमायखौ ओमफ्राय आरो बै लादों होनदों मा लोंनो फैदों बान्दोआव लोगोफोर फकेरसो लाजोब्बाय मा जाबावनांगौ बिलाय बोथोरालाय जेब्ला नों खाथियाव थायो अब्ला मोजां मोनो गोसोखौ गोजानाव थायोब्ला डिसकानेक्ट खाथियाव थायोबा कानेक्टेड जायो आरो ना लोगोफोर गोजानाव थायोब्ला डिसकानेक्ट खाथियाव थायोब्ला कानेक्ट जायो आरो ना लोगोफोर गोसोफोरखौ जोंहाबो एसे मोजां मोनो आरो ना मा बुंनो आरो ना लोगोफोर फैनानै गोसोफोरखौ एसे मोजां मोनदों आरो ना थारमाने नोंसोर सानगोन आरो ना बिसोर गोसो सानगोन दा सान बुजिबाय ना बिसोरो बिनानै मोजांसो आरो लोगोफोर
आंनि एमार ब्लग 100k जों जाहाथे मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना गावसिना होबानो जाबाय आरोना लोगोफोर अजारु सिखोला लाजिनाङानो जौमोन बैसोआव नोङो समायसिनदों आंनि बे गोसोआ नोंखौ नुनानै मानोबा गोसोआव